ओंखारलानो नुथारलानो माथो नोंखौहाय ओंखारनो सानो नाथाय आइनि आखलनि थाखायनो आङो बाहेरायाव ओंखारनोनो लाजिसै बाहेरायाव ओंखारबानो गासैबो आंखौ जुमाय फाग्लिनि फिसाजोल' होनना बुङो निजोरा नोंनि आदाखौ आंनि जानानै फंसे बाथ्रा बुंनानै होदो नोङो प्लिज निजोरा आदानिसिम नोंहा आरोबाव मा खोथा जालायखो बाजै दे बुं आं आदानो खोन्थानानै होगोन नोंनि आदाया खोनानानै रंजागोन बेबायदि जेबो बाथ्रा नङा आङो मा होननानै बुंबावनो दिदोमखौ आङो गावनिख्रुइबो बांसिन अनोमोन बेनो आंनि सेथि मोजां मोननायमोन नाथाय आं खाफाल दैखावरि आङो दिदोमखौ मोननो हानाय नंला देवबारि नोंहा मा जादों आदाजों नोंहा मा जादों थोंजोङैनो बुङा मानो गाबनाङालाय दिदोमा आंखौ बावलांथोंसै खोन्थानानै होदो निजोरा प्लिज बाजै आदाया गावनि जिउनिख्रुइबो नोंखौ बांसिन अनो हास्थायो अब्ला बे नोंखौ माबोरै बावगारनो मा जादों नोंहा बाजै खोनासं नोंसोरो आं खोन्थानि आंनि जिउआव मा आनजाद फैखो बै फिटिं हलाव आंनि आइजों सानफ्रोमबो जुमाय लोंफाग्रा सासे सेंग्रानो नाथाय बियो सोर मा मुं बहानि आरो मा मावो आं जेबो मिथिया जेब्ला गावसोर सानैजों जुमाय लोंबाय थायो बे समाव आंनि आइया आंखौ बे सेंग्रानो जासियो गुफुर गुफुर बेगर एमावा आंनि खर'आव गाखोबाय ओइ जावायसो नोंनियाव गाखोआखै नामा एमावा ओइ बुलै थब नोंनि फिसाजोखौ लायनोसै आं थौदो थांनोसै जल्दि बारा गरम जाद्रायनो नाङा जाबायसो आंनि फिसाजोआ नोंनिनोखा फै उरला जाबायसो बै हिन्दी फिल्मफोरनि बायदि एक्टर एक्ट्रेस आखाइ फिदिंलायलाय मोसानोसै जोंहाबो बिजामादै फिखुनजोनो खर'आव दावखोबाय आइ लुदुरगे आं हाला मोसानो थांनोसै आंनो नोंनि देवबारि फिसाजोखौ नांसिगौ जल्दि फै जाबायसो फै आंनि फिसाजोखौ नोंनो थांनोसै फैदो लासै मोजाङै रु लासै आं बायदि सोर बिजामादै मोनदों जौस्रां बेस्रां सोर मोनदों आं बायदि बिजामादै मैया बै नाब्लेया आंजों नांलायलायदोंना बियो गावनि फिसाजोआ खुब साइस आंनि फिसाजोआसो साबसिन सना नुबायना नोङो हनै अनजालु बिमाया माबायदिखा औहाय ना सना फिसा दङ फिसौ दङ फिसाफोरखौ पात्ताखौनो लाया गावसोर सेंग्राफोरजों जि जुमाय लोंफालाबायो बेनिखायनोथ' बिनि हौवायाबो बेखौ गाबना खारबाय दा गावनि हौवाखौनो हौवा बायदि मानियानो फिसाजोजोंनो हौवाखौ उन्दुनो होयोनो जरायबाय थायोनो अब्लालाय सोर हौवाया बेफोरबायदि हिनजावजों थागोन हिनजाव मानसिया हिनजाव बायदिनो थानांगौ सना नों बेबायदि जानाङा दे आंनि आइया ओइ बर' फिल्मनि फुजाना फुजि एक्ट्रेस बेबायदिखा बेनिखायनो आङो नुबाय ओइ नाब्ले माबायदि जौस्रां देरसन बिजामादै मोनदों नोंनि फिसाजोआथ' गैला रागजोबसिगोन सोर जालायखो बिसोरलाय ओइ सालि साला नुवाखै नोंसोरो आं फैदों लांबाया हरो ए नोंसोरो लामाखौ हगारमाराखैना है माथो मोनो जुमाय फाग्लि हुवा दांखाव हुवा नांदेरनाय हुवा लगायदेरनाय बेबायदि जायो हिनजाव मानसिफ्रा नोंसोरबायदि गाज्रि आखलनि आइजोफोरनि थाखायनो दिनै बर' हारि समाजारिफोरा बिमा हारिफोरा गासैबो बदनाम लोंनानै गावखौनो कन्ट्रल गैयै जायोब्ला मानोथो लोङो मोसौ हासुदैफोरखौलाय मोसौ हासुदैखौ लोंस्लायस्लाय नों गावनि हासुदैखौनो लों बिसोर नोंखौ गियान होसिगोन ओइ बोरमाजों जानाय बोरमा खिफोर आंखौ मा बुखिदों नोंसोरो आंनि बिजामादै आंजों दंफैखानोसो नोंसोर गबाय दिनै साला बोरमा खिफोर फैदो फै जाबायसो सना आंनि देवबारि फिसाजों नोंखौ हैनोसै आं फैदो बे जुमाय फाग्लि हुवा नांदेरनाया मा बुंलांखो बियो बिजामादै औ बिजामादैसो होनाय खोनादोंथ' आंबो बे जुमाय फाग्लि हुवा नांदेरनायनि फिसाजो ओइ मा होनो देवबारिया बेथ' दिदोमजोंसो गोसोथोलायो जुमाय फाग्लिफोरनि आखल मा बुंनो थ' सना जाहा थांनोसै आदायाबो मैया दिदोमजों थांनायानो दाबोसिम न'आव फैयाखै आयाबो बहा थांखो दाबो मोनफैया दिनैबा आरो मा महर लानानै फैयो मालायफोरनि बिमाफोरखौ नुबा आंहासो बिखा खामोसै मालायफोरा गावनि फिसाफोरखौ लानानै माबायदि ग्रोम ग्रोम थायो आंनि बिमाया जोंखौ जोथोन लानो नोजोर होनो बेथ' दोनथ' गावखौनो जोथोन गैया बियो
फै जाबायसो आंनि फिसाजो होननाय दै लुगासिनो फै जाबायसो आइ फैबाय माथो सोरबा आलासिबो लाबोखादों देवबारनि फिसा हनै नोंनो हुवा लाबोदों आं जाबायसो थां बेजों थांदो थां मा खालामदों नोङो हुवा आरो सोरनि हुवा ओइ सालि मा उल्टां फाल्टां जाबाय थादों नोङो बियो दिनैनिफ्राय नोंनि हुवा आरो आंनि जावायसो सन्ना जागोन जावायसो सन्ना नों आंनि फिसाजोजों गेलेहैदो थां आं दा फैगोन जारो मैना लोक्षि आंनि मुङा उर्ला नोंनि मुङा उर्ला ना सुर्ला ना मा आंनोलाय मानो नांगौ आं नोंनि नाम सोंदों नामा थांना बेनिफ्राय गोख्रैनो आं नोंखौ बुजिनो बाखि गैला नों मा रोखोमनि मानसि नों जल्दि आंनि न'निफ्राय ओंखारलां ओइ सना मानो एसेबां गरम नोंनो नोंनि नोम्माया नोंखौ आंनो जासिखाबाय दिनैनिफ्राय नों फै आंनि बिखायाव सि लाजिया नामा नोङो खुगा दं होननानै सालेखौ फिदिंलाबायबानो जायो नामा बाथ्राफोरखौ मोजाङै सानै हनै बुं र' मानो खादों र' नों आंनि जाखाबाय खनसे खुदुमनि फै खुदुमनि सि मोसौनि गियान खोरो जल्दि थां होनदों आं नोंखौ बेनिफ्राय जल्दि थां नङाबा आं नोंखौ नै दानो गामिनि मानसिफोरखौ लिंहरनानै बुहोगोन नोंनि नोम्मायानो आंनो होखाबाय नोंखौ बारा सिन्था खालामनो नाङा देवबारि आं नोंनि हौवा जाखाबाय आं अनगोन आंनाव मा गैया गासै दंजोबो आंनाव नोंनि दं गैयाखौ आं नागिराखै आं लुबैयाबो बहा नुनाय नोंलाय जौ लोंनानै जासिदोलाबायनायानो असे हिनजाव जायो होननानै नोंसोरबायदिनि जुमाय फेदुवाफोरनि थाखाय जुमाय फेदुयि हिनजावफोरबो दङ नागिरना लाहैथां बिसोरखौनो आरो हिनजाव मोनथाराखैबा नों आंनि बिमाखौनो लाहैदो बिमा नंला बियो आंनि मिथिला आङो बियो सोर लादो नों बेखौनो जुमाय फेदुवा फेदुयि समायथारगोन उरला ना उरलि मोजाङै खोनासं आंनिया मोजां मोननाय दंखायो आरो आं बेजोंसो हाबा जागोन आं नोंखौ मालाबाबो फिसाय महरै गनायना लानो हानाय नङा बिदोम नों आंखौ लांफैदो बहा दङ नोङो आयै एसेबां असभ्य मानसिखौ नों मानो जोंनियाव लाबोदों आरो बियो सोर नों जुमाय फेदुयिखायनो आंनोबो नोङो जुमाय फेदुवा बिजामादै होगोन नामा मा आंबो जिउआव नोंनि बायदि जुमाय फेदुयि जानानै थानांसिगौ नामा आरो नों मा सानखो आंखौ नों लाइ लाफा बायदि मोनबाय नामा गोसो जाबानो फोनो गोसो जाबानो जानो गोसो जाबानो जावनानै गारनो आंखौ एसेबां मैल' गैयै दासान नों आयै मालायफोरनो बेफोरबायदि जासिदोलाबायनो एसेबां नों बिजामादैनि थाखाय फसायदोंबा आंनोलाय मानो नोंनो लाया मानो ओइ सालि गां रानायखायनो खुगायाबो बिराद गोरा जाबाय माथो नोंनि आंनि डिसिसन नों बे हुवाजोंनो थानांगौ बे हुवाजोंनो नोङो संसार जानांगौ आरो जुदि नों बे हुवाखौ लाया नोङो दिनैनिफ्राय आंनि फिसा नंला ओंखारलां नों बेनिफ्राय दानो ओंखारलांनांगौबा ओंखारलांगोन अब्लाबो आंनो बे जुमाय फेदुवा हुवाखौ नाङा आयै नोंनो मिथिखायो माथो आं दिदोमखौसो गोसो थोयो नोंखौ गारनो हागोन अब्लाबो आं दिदोमखौ गारनो हाया नाङा आंनो बे हुवाखौ थांनोसैबो आङो नै दिदोमजोंनो फैलाबो आं बे न'आव दिनैनिफ्राय थां सालि थां सोर हुवाखौ जहैयो नोङो थां आं बायदि आरो सोर दुखुथिया दंबावो बे जिउआव आयु नोंनि बिमाया माबायदि बिमा नों जोंनावनो थुदो बाजै न'आव थांफिननो नांला नङाबा बे सेंग्राया नोंखौ लामारगोनसो औ देवबारि आगैया थिगखौनो बुंदों नोङो जोंनावनो थुदो नों न'आव थांफिननो नांला आङो आदा दिदोमजों रायलायनानै नोंखौहाय जोंनियावनो लाखिखानोसै थांगोन नाथाय आङो दिदोमनि बिसि जानानै नोंसिनि न'आव थाङा नोंनि लोगो जानानैसो आं नोंसानाव थाहैथ'गोन आइयासो गाज्रि नाथाय आंनि आदायाथ' मोजां आदाया आंखौ एसेबां मोनो आदानि खोथा मोनालासे आङो बेबायदि दानो खामानि मावनो हानाय नङा